बयनिसिमबो गोजोननाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। मोनसे रियेल जाथाय मर्निं समावहाय आं जेब्ला एक्सारसाइज खालामदोंमोन, लामायाव मोनसे जायगायाव आं जिरायदोंमोन। बेवहाय सासे बर' बुरै बैसो, आं थांलाय फैलाय बे मानसिखौ नुबाय थायो। बिथाङा एसे माने बुरै बैसो जाथारबाय आरो एकदम जेने थेने थाबायनो हायो। दा मोजां गाज्रि एसे सावरायबाय, एसे सुजुग मोननायलाय माने बिथाङा जोबोद आलाय सिलायाव दङ। आरो बेबायदि गोबां जोंनि बर' बिमा बिफाफ्रा जानानै दङ। बिहामजोफोरा माने मोनसे न'खरावनो गावनि जोनोमगिरि फिसाज्लाया बिमा बिफाखौ आलादा संना जाहोयो दिनैनि थारिखआव। गावनि बिसिनि खोथा लानानै गावनि जोनोमगिरि फिसाज्लाया बिमाखौ आलादा संना जानो थिनो, बिफाखौ आलादा जानो थिनो। मोनसे न'खरावनो आलादा आलादा जानाय, बियो गोबां जादों जोंनि बर' ससाइटियाव। दा बै बुरैनि खोथाया जाहैबाय फिसाज्ला साबा, सानैया गुबुन जायगायाव थांखाबाय। दा मोनसे न'खरावनो दङ फिसाज्ला साथाम। दायो फिसाज्ला साथाम आरो साथामबो माने गथ' गथाय दंजोबो। अर्थात बै बुरैया, बोराया गैला, गोबां बोसोरनि सिगाङावनो बोराया थैलांबाय। बा फिसाज्ला साबा दंमोन बोराया, दा सानैया आलादा जाबाय। फिसौला फिसौजो गोबां मोनसोथारबाय बेहा। दा मोनसे न'खरावनो बै साथामबो फिसाज्लाया आलादा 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 संनानै जायो गावनि बिसि गथ' गथायखौ लानानै। आरो बे न'खरावनो बै बुरैया आलादा संनानै जायो। सानना नायदो नोंथाङा। आरो बै न'आ गाव गावनि फिसाज्लाया खालामनाय नङा। जेब्ला बोराया गोथाङै दंमोन, बै बोरायानो बै न'खौ बानायनानै गालांबाय। दा बै न'आवनो बुरैया आलादा संनानै जायो आरो फिसाज्ला बिहामजोफोरा आलादा। साननानै नाय, एसेबां दुखुनांथावना बे खोथाया। जेब्ला एसे एनै माबा मोनसे राहा खालामनानै 50 थाखा 100 थाखा फैसा मोनोब्ला बेजों बजार खरसा खालामनानै जायो। फिसौला फिसौजोनि ओरैबायदि मोनसे अननाय भाब थायो। सासे गावनि फिसौला फिसौजोखौ जानाय लोंनाय होफायो, जि दङ बेखौ होयो। जेब्ला पेन्सननि फैसा मोनो, फिसाज्लाफोरा फैसाखौ बिथ'नायनि फावाव बियो आरो फिसाज्लाफोरा जेब्ला बिगोन, बिमाया होयो बा बे फैसाखौ होफाफिननाया गोजाननि खोथा। जेब्ला बुरैया, गावनि जोनोमगिरि बिमाया ओंखाम रसा नांनानै थायो, बै अबस्थायावबो बै बिमानो ओंखाम खबसे संनानै होयो। बुरैनियाव मैगं दंना गैया, ओंखाम दंना गैया, बेखौ रावबो फिसाज्लाया, रावबो बिहामजोआ केयार खालामा। जोंनि बर' न'खराव खालि बे मोनसेबोल' न'खर नङा, गोबां न'खर दं। गामि खना खनला दिनै गोबां जाबाय। फिसाज्ला सासेबोल', थेवब्लाबो गावनि बिमा बिफाखौ आलादा जाहोयो। जे मोनसे अननाय भाब होननाया गैला, जे बियो आंनि बिमा, बियो आंनि बिफा। जेमानब्लाबो बिमायाथ' मा, बुहुमनिख्रुइ गिलिरसिना मा होननानै जेब्ला महाभारतआव सोंदों जमराजाया युधिष्ठिरखौ, अब्लानिया बिनि माने बुहुमनिख्रुइ गिलिरसिना मा होनना जेब्ला जमराजाया सोंदोंमोन, अब्लानिया बियो बुंदोंमोन बुहुमनिख्रुइ लिरसिना जाबाय बिमा। अख्रांनिख्रुइ जौसिना मा होनना बिफा। दा बैबायदि बुस्थुखौ दिनैनि थारिखआव बिसि लाबोनायनि उनाव मोनसे न'खरावनो आलादा संनानै जाहोनो थाखाय बाध्य खालामो। बिहामजो लाबोनायनि उनाव बिमा बिफानि खोथाफोरा माने हयज' खालामनो हाथावै जाहैयो। दा हयज' खालामनोनो हाला। जेनेबा गावनि बिसिखौ फंसे गोरा बुंनानैबाबो कन्ट्रल खालामना दोननो हाला। बेसाराया नोंथांखौ उन्दै समनिफ्राय नोंथाङा जेब्ला बिमानो खिसावनानै होदोंमोन उन्दै बैसोआव, नोंनि खिनाय, नोंनि हासुनाय माब्लाबाबो मुगैयाखै नोंथांनि बिमा बिफाया। नोंथांखौ अ सना, अ बाबुआ नै खिलायबाय होननानैसो हुगारनानै होदों, सुनानै होदों,
ओरैबायदि दावदै देखंफोर बायदि माने नोंथांखौ बिमा बिफाया फेदेरबोबाय, गेदेर गोलाव खालामबोबाय, एसे एनैबाबो सोलोंथाइ होबोबाय। नाथाय दिनैनि तारिखाव जाय समावहाय नोंथांनि बिमा बिफानो हेफाजाब नांगौ, अननाय नांगौ, बे बोराय बुरै बैसोआव बे अबस्थायाव नोंथाङा अननायाथ' गोजाननि खोथा, नोंथाङा बेखौ माने सोरबा माने गाज्रि बुस्थुआ आंनि साखाथियाव दङ, बेखौ आं हागौमानि साइड खालाम, बे धरननिसो माने सिन्ता धारना लादों। बिदि बोरै जानांगौ? मानसिनि जिउआव गोबां समयसा फैयो आरो रावबो पारफेक्ट जाजोबनो हाया। गोरोन्थिया जादोंबा थाब सुद्राय, गावनि बिमा बिफाखौ रेसपेक्ट हो। खमसे खम नोंथाङा गाननाय जोमनाय होनो हायाखै, खमसे खम नोंथाङा बोथिसे ओंखामखौथ' ज' जा। बिथांमोना थैलांसिगोन खैटामान बोसोरनि उनाव। बिथांमोननि अननायाव नोंथांमोना जोनोम मोनबाय। बिथांमोननि हायावनो थानानै बिथांमोननि माने थैखौ गोलोमदै खालामनाय, बिथांमोननि जानांगौ बुस्थुखौ बिथांमोना जायालाबासिनो नोंथांनो थाखा होबोदों, ड्रेस होबोदों, गावनि नांगौखौ सुफुंजोबा लाखानो। बे अबस्थाजों माने जोंखौ बिमा बिफाया फेदेरबोदों। एसेथ' नोंथाङा अननो हायोना। खैटामान बोसोरखौ बिथांमोना थैलांसिगोन। आं दुखु नांखांबाय। आं बै बुरैनि मोखाङाव माने नायनो हायासै, बांद्राय दुखु जाबावगोन होननानै। आं बै बिथांनिबोल' खोथाखौ बुंनो लुबैयाखै। बिदि खोथा गोबां खोनागासिनो दङ, गोबां जागासिनो दङ जोंनि बर' ससाइटियाव। एसे बुजायनानै दोनब्रा गावनि बिसिफोरखौ। बिमाया बिफाया एसे धैर्य खाम। बिथांमोना गोजाम मुगानि मानसि होननानै सानना ला। नोंथाङा दिनैनि मुगानि मानसि, मडार्न, आखायाव एन्ड्रइड मबाइल दङ। नोंथांनि जुगाव मानसिया उखुमब्रियाव थांबाय। बिथांमोना माने ओरैबायदि गोजाम मुगानि मानसि, दिनैनि मुगाजों गोजामनि मुगानि मानसिजों गासै साननाय हनायखौ जुदि गोरोबजाजानो लुगैदोंबा बोरै जानांगौ? नोंथांमोना गोरोंबा नोंथांमोना एसे अनदोब्रा। जायखिजाया आं नोंथांखौ एडभाइस होनो थाखाय फैयाखैमोन दे। जायखिजाया एसे दुखु नांखाङो गावनि बिमाखौ मोनसे न'खरावनो आलादा संना जाहोनो जुदि थिनोबा गोरबोआ गाबखाङो। गावनि बिफाखौ मोनसे न'खरावनो जुदि जोबोद खस्थ' खालामनानै जुदि जाहोयोब्ला दुखु नाङो। गासिबो खस्थ' खालामना जाखानाङो, खिन्थु एसे मोनसे अननाय भाबजों आलादा आलादा जायालाबासिनो था। खिन्थु बिदिद्राय खालामनाङा, भाब नांगोन।